कैसा खा के आया उसकी बेच अरे तो हमने बात कर तले ऐसा कोई नाम नहीं हमारा ऐसा नाम डॉक्टर का नाम नहीं अरे हां लोग गलत कैसे दंगों में हमारा नाम नहीं हमारा गलत बता रहे हैं यार आप कितने पैसा मिला जों तो सुस्थभाবে बुट खालायदि जानो आंनि तरफ থেকে বা চিনি तरफ থেকে কোনো জায়গা ভায়োলেন্স করি आं निजेबो नाया जे কোনো জায়গা इलिगेलि भाबे बनि बेआइनि बे बड़ জায়গা इलेक्शन হতো पुलिन থেকে बंनायनि जतजान गन्डगोल हायसे गाबोन बागै तिनि आं तो जतजान जे मानसि भिजिट खालाय दङ गावर थिक बिज चन्द्र स्कुल अबचिनि 16 नि 19 नम्बर ओ जायगा आं भिजिट खालाय थांबाय ड्रप सिको दा गय ताके दङ 16 नि 17 इंगे ताव जाय भिजिट खाय परे जों खोनागर बीजेपी नि कैंडिडेट ओ जायगा भिजिट खालाय गयो इंगे बिन लगे अननोन पर्सन मानसिना बरनो कुन अरन भोटार छिया बर कुन कैंडिडेट तो खरचा सेरो कैंडिडेट लगे फाइने बरक आं ईवीएम मिशन थांगिना आजाga कहा सिनि सिम्बल और स्टिकार थेर गाबो सिनि प्रूफ दंगाइछि इंगे आव परे सिनि अरन जारा भोटार सब नुखा आजा थांगि सिनि सिम्बल नुगिया इंगे बर माने बेलेखौ वाना जाखा आं परके बरक ओ जागानि जे सिनि जे कर्मी रक सापाइका जे सिनि साधारण भोटार सामान पर जागा बीजेपी नि कैंडिडेट ओ जागा खुद ओ जागा तंगि दं आपु इंगे ओ जागा फाइनाय नुखाइका जे कुबि कुमिन अमो हाइके ओ जागा खाइजा नुगो गावन बागै ओ जागाव आं तामने बनो सिचुएशन को हाइन खाजे ताबो जागो बीजेपी नि कैंडिडेट ओ जागा तंग कारण पब्लिक बर पिसा होयतो ताम बागै खाइकानि सुंगान नायखाजा गावन बागै अमो हाइ सिचुएशन थांगा ताबो आं ओ जागा निजे फाइका फाइनाय जागाव पक्स लाइ दंगाबो अमो हाइते जे स्टिकार थेमानि कारण को बोबा हाइ सिस्टम नि बागै बरगाबो थेमानि स्टिकार थेमानि कारण के किनो जा जागासिनि सिम्बल कमारि खिलको बर हाइसे माने आंध्रसो जे मारि ने एकदम साकावनो आजागा एसे स्टिकार गुफुर थेपाय रेखा गाव ताम माने सिनि पुटार आंध्रसो माने जे सिनि सिम्बल माने बर बुट नायबा दैट मीन्स आबो बर कन्फ्यूज खायना बगै आमायके सिनि ओ ईवीएम फाइने मगे डिस्टर्ब खाय दिके खरसा कते खरसा थांगी आरो थांगै जत माने जे मेसिन सिन माय आबो आगाबो सागा और प्रेसिडेंट अफिसर न खरसा केनि थांगी मानो विजिटर हिसाबै बो एज ए कैंडिडेट बट बिन लगे तो 3,000 थानन को गया गांगाबन थाब सागा बरबाय और जे अफिसर सागा बरनि जे सिक्युरिटी पर्सन सागा अब तो बेआइनि खाइसे ओ टोटली को एकदम टोटली बेआइनि सुजाको बीजेपी किरिजा गै तमन बगै थर्ड क्लास बिहेव खायबो बाटफारि अमायके खलायनाय बरताम प्रमाण रनाय जे दिनि ओ जागाबो अमायके स्टिकार थेबा मोनसि बरताम खाय मानैबा आबो बरनि तमुं बर सिजा खाइसे बरक जे बुसकानि साला केसानि गै दङ आबन बगै बर अमाय तमुं खाय दङ आगा सानांगौ जोंहायसे पाइथागा लुकुरंग ताम मेसेज ना बुझ जे माइके लुकुरना कं सानै आं ताबु लुकुर थिं दङ जागाबो बेलायखे सचेतन दङ जागा दिनि आबन बगै हानजा तमन बगै जागा जे दिनि अमाय जे गटनांमनि अब दिनि सिनि टोटली सिनि जनगण सिनि जत लुकुर दिनि अवार्ड माने गाहाम अब साइमान जाग बगैनो दिनि अमाय जे तेबो गटना सिद्रा खामु दिनि जदि ना जागा चाक्रा रक दिनि किसा मकल लुगार जदि थांगा ब जागा बुद्ध खामबा अनेक किसु कन्फ्युजन खामु आबन बगै तामसने बनो ओ जागानि जे जनगण दगनो आंगबो कचानामु संगो जेंमन खाताबो ओ जागाबो ताबु जों सिचुएशन कंट्रोल ताबु सिनि महाराज बखन थिया कंट्रोल खाइ ताबु जों सिनि जे बुटार रनो जों सुस्थ भाबे रनाय कोन प्रॉब्लम करिया भाई